खुलुमबाय। खन्थाइनि मुं सानबोलावरि। सानबोलावरि। बै समाव जुदि आंनि गोसोखौ बायफ्लेहोआमोनब्ला आंबो जागौमोनदां सासे दावबायारि। सिमांखौ सुजुनायानो जाबायदां आंनि गोरोन्थि। नों सानफेरदोंना बेयो नोंनि सावगारि। बुंदोंमोन नों सानसे आंखौ जेननाय देरहानाय थाखायो जिउआव। सुखु दुखु फैखायो मानसिनाव, गिनाय लाजिनाय थाखायो गोसोआव। गुदुं गुसु मोनदाङो मोदोमाव। नाथाय आं मिन्थियाखैसै दुखुजों गरम जाखांनाय देहाया मानो जेननांखो, गिनाय लाजिनायजों आंनि देहाया मानो कमफिखो, गोजांस्रिउनानै आं मानो गबलांथारखो। सिमाङा सिमाङावनो थालांबाय, सुजुनाय बिबारनि मालाया रानज्रिंलांबाय, खन्थाइयाव बिदैया गाब गैयि जालांबाय, आंनि साननायाबो बान गैयि जालांबाय, खामानियाव आन्थोर जयै जालांबाय, जिउआव गोबां दुखु सैनांबाय। गोजोन्थों।